दिनैहाय जोङो फोरमायनो नागिरदों दि जे जोंनि NDFB गायसनगिरि मानगोनां डियार नाब्ला सार बिथाङा बिटिआरनि सासे सागानगिरि जानायनि उनावबो दिनैसिम जोबथेसालियाव जोबजानानै दङ। जोबथेसालियाव जोबजानायनि अनगायैबो बिथांखौ दिनैहाय रैलांलाय रैलाबोलाय खालामबाय थादों। दिनै बेखौ नुनानै जों सहायनो हायाखै आरो गोजोननाय मोनाखै। बेफोरबायदि खालामबाय थानायनि थाखायनो दिनै जोंनि गेजेराव गोबांथार सोंलु फैदों आरो गिनायजों लोगोसे दिनै जों सोमावसारफिननो होननानै जोङो माब्लाबा सावरायनोबो गोनां जादों। दा बे थांखिखौ लानानैनो जोङो रन्जन दैमारिखौ गजानो लुबैनानै एबा गनायनि नामाव बेजों लोगोसे गोबां बेसेबांनाखि जेलाव दङ बिथांमोन साफ्रोमबो गनायनि मुङाव बेखौ लानानै जोङो फैबाय थानाय बे बोहैथि दाननिनो 25 सेप्तेम्बराव बे चिरां डिस्ट्रिक्टनि हाग्रामा ब्रिजआव मोनसे सुबुं गमा होज्रिखावनायखौ जोङो हाबाफारि लाबाय। दा बेनि थाखायनो बे हाबाफारियाव जोंनि चिरां डिस्ट्रिक्टनि साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ बे सुबुं गमा होज्रिखावनायाव जोंनि बिटिआरनि सागानगिरि एबा NDFB गायसनगिरि मानगोनां डियार नाब्ला जों लोगोसे बेसेबांनाखि जेलाव दङ बिथांमोनखौ गहोनायनि नामाव होज्रिखावनायाव हेफाजाब होफैनो थाखाय जोङो चिरां डिस्ट्रिक्ट Ex.NDFB इउनाइटेड फरामनिफ्राय खावलायहरनाय जाबाय। आसा खालामदों बेयावहाय साफ्रोमबो लैहोर लैहोरै बाहागो लाफैगोन। नाथाय दुखुनांथाव बाथ्राया बेसोदि बे हाबाफारियाव बाहागो लाफैनाय समाव गामिनिफ्राय फैनाय मानसिफोरनो जोङो थांनाय फैनायनि खुनु थाखा थाइसेनिबो बेबस्थाखौ जोङो खालामनानै होनो हानाय नङा। आसा खालामदों गामिनि मानसिफ्रानो गावजों गाव जि हायो खांलायनानै फैलायगोन आरो थांनाय फैनायनि बेबस्थाखौ खालामलायगोन गामिनिफ्रायनो। आरो बेसेबांनाखि जोंनि दैदेनगिरि लोगोसे बर'नि आफादफोर दङ जों गासैखौबो खावलायो बेसेबांनाखि बर'नि आफादफोर दङ बे हाबाफारियाव गासैखौबो बाहागो लाफैफानांगौ होननानै दिनैनि बे मिडियानि गेजेरजों बेखौनो फोरमायथिहरनाय जाबाय। चिराङाव जों खोनादों आरो दा बानायबाय थानायखौबो जों नुदों बिथांखौहाय गुवाहाटीनिफ्राय बेयाव दोनफैसिगोन होननानै। जोङो ओरैनो मिथियो बिथाङा सेन्ट्रेल जेलाव दङमोन बहुद बोसोर जाबाय। बिनि उनावहाय दाखालि जुलाइनि 22 थारिखआव बिथांखौ हरखाबै खुनु न'नि मानसि एबा जों Ex.NDFB रावनोबो खोन्थायालासे बिथांखौ हरखाबै बे काहिलिपारा 10 FABNनि मोनसे केम्पनि सिङाव रुम फिसा मोननै न'आव रुम फिसा मोननै बेयाव बिथांखौ दोनफैदों। साबि मारि थेनानै दोनफैदों। बेयाव आंबो नायहैदोंमोन। गिबि खेबाव आंनो थांजेनदोंमोन। बेनि उनावहाय दिनै जों खोनाबावदों बिथांखौहाय चिरां बे गेस्ट हाउसाव दोनफैगोन होननाय आरो दा बेवहाय जों बुजि मोनाखै दिनैसिमबो मानि थाखाय लांलाय लाबोलाय खालामदों। बेयाव दोनोबा मा जागोन बेखौ जों दिनैसिम बुंनो हाया। जोंनो खोन्थादों दाखालि जोंखौ लिंहरदोंमोन। लिंहरनाय बायदि जों रायज्लायहैदोंमोन जोंनिनो मानगोनां MLA क'क्राझारनि लरेन्स इस्लारि बिथाङा बुंदों बिथांजों रन्जन दैमारिजों सानै मानसि थाफानो हागोन होननानै। नाथाय बेसेबां सैथो बेखौ दिनैसिम जों बुंनो हाया। सासे कनभिक्टेड मानसिजों सासे दायनिगिरि जेलाव दोनजानाय मानसिजों बिदि दोनफानो मोनगोन बा थाफानो मोनगोन बेखौ जों माने फोथायनो हायाखै। उनाव समासो फोरमायसिगोन आरो।